गोजोननाय मोनदों दिनैनि बे मुलुगनां आइजो सान जाय मुलुगनां आइजो साननि मन्त्र एमब्रेसिं इकुवेलिटि बर'आव होनगोन नामा मा होनगोन बर'आव समानथिनि गोबानाय बे समानथिनि जा गोबानाय बा समानथि लाबोनायनि बाथ्रा गासैबो जाति जनगोष्ठिनि आइजोफोरजों लोगोसे जोंनि गेजेराव गोजौ गाहाय साननाय हौवाफ्रा आइजोफोरखौ नासयनाय बेफोरनिफ्राय रैखाथि मोननानै हौवाफोरजों समान मोनथाय मोननायनि थाखाय दिनैनि जा मोन्थोर मुलुगनां आइजो सान बेखौ जोंनि सेन्ट्रेल UPPLनि आइजो माहारिया बा आइजो गांखंआ आंनि समस्तिनि खुंग्रों प्राइमारि बा खुंग्रिं VCDCनि सिङाव खुंफुंनो मोननानै खोब आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों। मानोना बिमाफोरखौ आइजोफोरखौ बेफोरबायदि गोथार हाबाफारिनि गेजेरजों गावनि आखाइजों माने बिथांमोनखौ दाव खालामनो मोननाया खाफाल गोनां होननानै आं सानना लायो। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।